ঈশ্বৰৰ বাক্য শুনিব। থেংক ইউ। You've been sitting for a long time, नोंथांमोना गोबाव सम जिरायबाय थाबाय and I praise God for each one of you. Right from morning, you've been listening to God's word. आरो इसोरखौ हामबाय होनो नोंथांमोना फुं समनिफ्राय इसोरनि बाथ्रा खोनासंबाय थादों। This evening, I would like to focus on one man दिनै बे बेलासि समाव आङो सासे मानसिनि सोमोन्दै आं बुंनो इच्ছা खालामदों who had everything in life but could not solve the problem that he was going through. जेहा गासै नांगौ मुवाफ्रा बेसादफ्रा दङमोन नाथायब्ला गावनि समस्यानि बिदि समाधान खालामनो हायाखैमोन। What do you do when you have everything in life but you could not solve a particular problem in your life? जुदि नोंथाङा गासै मुवाफ्राबो दङब्लाबो जुदि माबा मोनसे नोंथांनि मोनसे समस्याखौ जुदि समाधान खालामनो हायाब्ला मा जायो? No doctor could treat him. रावबो डक्टरा बेखौहा सोखानो हायाखैमोन। No people could treat him. रावबो मानसिफ्रा बेखौहा मोजां खालामनो हायाखैमोन। If it was not for one person, that man would have died with this disease. जुदि सासे मानसि नङामोनब्ला बे व्यक्तिया जानो हागौ थैनोसैमोन। You know, the Bible talks about many diseases. बाइबेलाव जों गोबां बिदि बेरामफोरनि बाथ्रा जों मोननो हायो। It talks about epilepsy. जों मोननो हायो बिदि आथिं बुनायफोरनि बिदि बेमार जों मोननो हायो। It talks about blindness. खानानि सोमोन्दै जों मोननो हायो। It talks about inadequacy in a person. जों बिदिहाय थि मोजांहाय साननो हनो हायो बिदि जों मोननो हायो। But this man had leprosy. नाथाय बे मानसिहा बिदि खुरा रग दङमोन। Blindness, okay. मेगन नुया एसे थिगानो। Dumbness, okay. जुदि बुंनो हायाब्लाबो एसे थिगानो। Problem with my stomach, okay. आंनि उदैयावहा जुदि समस्या दङब्ला एसेबां जेबो नङा। But leprosy is very difficult. नाथाय कुष्ठरग बेरामा बे मोजां नङा। My face is changed. आंनि मोखाङा सोलायलांगोन। My finger is eaten. आंनि आसिफ्रा जाख्लाब जालांगोन। My toe is eaten. आंनि आथिंनि आसिफ्रा जाख्लाबलांजागोन। Everybody in Boro knows that I'm a leper. अब्ला गासै बर'फ्रा आंखौ मिन्थिगोन जे आं सासे कुष्ठरग बेमारि। That's the man I want to speak this evening. बे बेलासि समाव बेबायदि मानसिनि सोमोन्दै बुंनो इच्ছা खालामदों। Turn with me to 2 Kings chapter 5. आंजों लोगोसे नैथि राजा बा बालाबखौ नायदो। We will read the first 4 verses. जोङो बा बालाबनि 1निफ्राय 4सिम फरायनि। नामाना आरामियारि राजानि रोन नांग्राफोरनि सासे सान्थ्रि गाहायमोन। गावनि बिग्बानि सिगाङाव बियो सासे महान आरो मानगोनां मानसिमोन। मानोना बिनि दैदेननाय जोंनो फोरबोआ आमारियारि रोननांग्राफोरखौ रोनाव देरहाहोदोंमोन। बियो सासे बोलोग्रा बिर, ओमफ्राय बिहा खुरिया रग दंमोन। आमारियारिफ्रा इजराइल हादरखौ लुथिहैनाय समाव बिसोरो सासे इजराइलारि हिनजावसा गथ' बन्दी खालामनानै लाबोफादोंमोन आरो बे गथ'खौ नामाना गावनि हिनजावनि लेंजो खालामहैदों। सानसेखालि बे हिनजावसाया गावनि बिग्बाजोनि मोखांखौ होनबाय, आङो सानो आंनि बिग्बाया सामारियाव खामिनाय नाबिनियाव थांब्ला मोजां जागोन। बे नाबिया बिनि खुरिया रगखौ सोखानो हागोन। हिनजावसानि बुंनायखौ खोनानानै नामाना राजानो खोथाहैबाय। Naaman means beautiful. नामाननि ओंथिया जाहैबाय समायना। What is the use of having a name beautiful when he himself is going through that struggle in life? जुदि बेबायदि मोनसे गेदेर समयसा थानानैहा जुदि मोनसे समायना होननानै मुं दङब्ला मा मुलाम्फा दङ? Look at that verse 1. सिरिखौ नायदो। But a leper. बे बुंदों ओमफ्राय What a tragedy. बे बेसेबां दुखुनांथाव। It is like saying Benjamin, director of FIBA, father of 3 children, grandfather of 5, earning well, good house, good family, but a leper. बे जों मोननो हायो हमना ला बेन्जामिन, जेहा 3 गथ'फोर दङ, 7 फिसौफोर दङ,
धन दौलत दङ न' मोजां दङ नाथायब्ला बेहा खुरिया रग दङ When you are a leper, जेब्ला नोंथाङा सासे बिदि खुरिया रग जायोब्ला you can't stay together as a community. नोंथाङा बिदि समाजाव लोगोसे थानो हाया जायो Bible says, बाइबेला बेखौनो बुङो when a man is diagnosed as leprosy, he has to live separately. जुदि सासे सुबुङा जुदिहाय बिदि खुरिया रग जुदि जाबायब्ला बेखौहा गोजानाव दोननो हानाय जायो In the Bible, बाइबेलाव 3 people were punished. साथाम बिदि व्यक्तिफोरखौहा खुरिया रगजों साजा होदोंमोन Miriam had Miriam. leprosy. मिरियामहा बिदि खुरिया रग जानायमोन Aaron had leprosy. एरनहाबो खुरिया रग जानायमोन Uzziah died as a leper. उजियाबो सासे खुरिया रग जानानै थैनायमोन Anyone who comes close to a leprosy and touches, he gets that leprosy. सासे सुबुङा जुदि खुरिया रगनि खाथियाव फैनानै जुदि दाङोब्ला बेबो बे व्यक्तियाबो खुरिया रगनि सनजाफायो Naaman but a leper.